लोगोफोर बालाजी मन्दिराव फैबाय दिनै नै बालाजी आयु जरा जराल'सो माथो मेरगम जरा जरा गोजा माथो नै ओइयाव सानैखाय गासिनो बिथांमोना सादा नाबगासिनो बाय मारै हैना लानांगौ ने जागोन जोङो नोंसोर टेनसन लानाङा मावबाय था होनदोंमोन बिराद गारि खम माथो खुवा खोबजोबदों गोथौ रेल लामा जालुकबारि लोगोफोर बालाजी मन्दिराव फैबाय दिनै नै बालाजी आयु जरा जराल'सो माथो मेरगम जरा गोजा माथो नै ओइयाव सानैखाय गासिनो बिथांमोना सादा नाबगासिनो नै मोजांथारलै सिङाव हाबबाय दायो माबाफोर प्रग्राम जागोनदांलै ओइथिं हाजो बराय नुयो माथो इथिं आसोलफ्रा फट' साफायगासिनो बिराद जरा
माबाफोर प्रग्राम जागोन खोमा बेयाव बानायगासिनो नै ओइ बेगा लाफाय मोजांलै फैनानै मोजां नांबाय ज' फेमिलि बेरायफैयो थांनो बाबायलै थांनो बाबाय एबाराव हाबफैबाय थासिगोन बालाजियावल' आंनिनो सानथै नालाय सापर्ट खालामना हो सानथैया जोंना हिरुथ आरो सोरबा फसंजादों आरो बुंहर नायनांगौ ओइ दुनिया फट' नायलायनोसै र' बिराद मोजां सिङाव हाबबोआ बिथिं पार्किं नामा भिउआनो मोजां नुलालै फेमिलिफोर बिराद बेरायफैयो लोगोफोर दायो थांफिनसै लकेसना बिराद मोजां खोमसि नुखायो नै बालाजी टेम्पोल बेलाय